हे लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्ट्रेस्ट मोनो बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जायफोरा नायनो इन्ट्रेस्ट मोना बिथांमोना नायलांनो नाङा दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थादों दे दाउखा बिदै आबुं बर' सावथुनखौ माब्ला रिलिज खालामगोन आरो मानो थाबनो रिलिज होआ होननानै लोगोफोर नोंथांमोनाथ' बे चेनेलनि गेजेरजोंहाय आं माबायदि भिडिअखौ आपल'ड खालामो नोंथांमोना मोजाङैनो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सानो खोमा दाउखा बिदै आबुं बर' सावथुनखौ आं रिलिज खालामो होननानै एक्चुअली लोगोफोर आं बे भिडिअखौ रिलिज खालामना नोंथांमोननिसिम होनो हाया दे लोगोफोर लोगोफोर इउट्युबनि गेजेरजोंहाय जुदि माबा मोनसे फिल्म बा एलबामफोरा जुदि इउट्युबावहाय रिलिज जायो अब्ला आं नोंथांमोननिसिम आपडेटखौ होना होयो दे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर दैमुरि ख्रिस्टान इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहायसो दाउखा बिदै आबुं बर' सावथुना जाहा रिलिज जागासिनो नङा होमबा लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 13 भिडिअखौ नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर आरो दा नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि एपोइस्ट 14 लोगोफोर जोंहा दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि एपोइस्ट 14 भिडिअखौबो साननै बा सानसेनि गेजेरावनो नुनो हासिगौ दे लोगोफोर लोगोफोर भिडिअफोरा जुदि रिलिज जायोब्ला नोंथांमोननिसिम आं गुबुन मोनसे भिडिअजों आपडेट खालामना होगोन दे लोगोफोर लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव एक्टिभ जानानै थाबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे लोगोफोर